guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। लोगोफोर दा जों दंफैयो दुब्लियाव जोंनि जेरालाहानि आइ आं दाखालि अमा फिसा बायनो थांनाया जोङो दाखालि अमा फिसा बायनो थांनायाव सोर नायदो नोंथांमोना कमेन्ट खाला खिथा हरदो बेनि जेरालाहानि आइखौथ' सिनायखायो नोंथांमोनानै आइया इमान बरिया फैदो जाहानि आफाया मा होनदों न' नोंखौ मा होनदों खिथालाय जाहानि बिहावा फट' सिटां जानायगोन सिटांबाय थानोसो खानदो होनदों थिखांबाय थानो इमान गाहाम मोनदों निजेरालाहानि आइखौ मबाइल थिखांनायखाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना निजेरालाहानि आइलाहानि फल बारिखौ खिथिगोन आरो दै फल ओमफ्राय आरो थाइसुम न'आयै गोजान लामाला थं दख'ना गानना फैदों आङो लोगोफोरनि आइलाहानि थाइसुम नायदो लोगोफोर नोंथांमोना आइलाहानि थाइसुम कि बरिया नायै आइलाहानि आफाया खेथि खालामो दाखालि खेबसे खिथिदोंमोन ना नैबे आरो सिक्काफोरा रानजोब्बाय न'आयै फल नैबेबो फल नै थाइसुम लोगोफोर आं गोदान स्टेन्ड लाबोदों नालाय गोदान स्टिकदो भिडिअ बानायगासिनो आरोना बिराद गाहाम नांदो स्टिकदो भिडिअ बानायनानै नायै आइलाहानि बरिया नायै आइ हमना होनो हागोन मा आंखौ मा खालामनो आं खिथिनि हमनाल' होनांगौ इखौलाय हमना हो एख' खालामनाङा न' ओमफ्राय सेरफोरा जि बरिया थाइसुदो नायै इथिंबो दङ इसां बुरजा सोरबाफोर जानो लुगैयोबा फायनो हागोन आरो ना जोंनि गामियाव एकदम लकेल पियर बुस्थु दङ नै बिराद फ्रेस बेफोरखौ जानानै बिराद जोङो स्ट्रं जाबाय आरो मानसि आं नुदों नै थाइथाम नांदो लोगोफोरियाव नै नायदो नोंथांमोना ओरैबायदि मोजां थाइसुम नांदो लोगोफोर सोरबाफोर नांगौबा लाफायनो हागोन इयाव नै जि बरिया थाइसुमै दङ थाइथाम खालाय लकेल पियर थाइसुमै आरो ना सोरबाफोर नांगौबा फायनो हागोन हालंबारियाव नियावबो दंसायो टाइमफोरा मासेन थाथा थांदो बुरियाबो बारबाय सन बोग्रियाबो बारबाय नै लोगोफोर बोरमा लाबोदो फैदो मा आबैसो जागोन जों आबै जागोन आयं बोरमा लाबोनो फैदो नै आबैया ओइनो जां बोरमाया आबैनिया खैथा माबे हायबे माखो मा साननाय नोङो मा साननायमोन दहाय मा सानदोंमोनलै नोङो आंबा इखोना नों इराद टस नंदों टस नंदोंमोन ना दिउना माबानायाव रायजायगिना नामा खामा टस होननायखौनो हाया नों मा जागोन आइ जागोन दां आइयानो जागोन दां इखौबो आबै जागोन दां आबै भगवान सिख्ला आबै फैबाय दा आङो दे दा मोसाला नाय नोंसोरबो मिसालायखो आइखौ आं केमेरा हमनो होबाय आरो केमेरा हमना होसिगोन आंखौ दा So guys, nungkamana naidw boriya view. Jahane ayah, because saya udah kawin ayah ini buat pada selain itu aja mana ada camera punya cuma yang ini, tapi nggak sih pun nggak ada lagi
नायदो नै ओरैबायदि मोजां इखो मा होनोलै बर'आव मा होनो बेखौ guys pili ke kitchen ke ora ese man dhunya view apna loge sao ya bhalo gese hi to apna loge video to bhal pale like comment share and subscribe koribo aji video ekhini bye bye yeah thank you nei nei ai di simaya security ha ai ke sorai marba sob ma naigon khoma manchifra